लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार मानगोनां डक्टर सुबुं बसुमतारी बे हाबाफारियावनो जोंजों सौफैनो हानाय जोंनि गेदेमा आलासि नोंथांमोन हारिमु आफादनि आफादगिरि बर' प्राइमारी टीचार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि আমার এই মঞ্চত উপস্থিত হওয়া বিভিন্ন দল সংগঠনৰ আমাৰ অঞ্চলৰ নেতৃবৃন্দসকল আকাশুৰ বিটিআৰৰ সাধাৰণ সম্পাদক মণিৰাম ৰায় ডাঙৰীয়া অনুসূচিত জাতি পৰিষদৰ সভাপতি গজেন ৰয় ডাঙৰীয়া লগতে উত্তম প্ৰধান ডাঙৰীয়া গোৰ্খা সমাজৰ সভাপতি আৰু সুজিত দাস ডাঙৰীয়া আৰু আন আমাৰ CCBTR অর্গানাইজেশনের নেতৃবৃন্দ हमारे सिक्किम से आए हुए इंडिपेंडेंट डायरेक्टर NRL के सुदीप प्रधान जी और प्रेस क्लाबर सम्मानीय सभापति बायदेव और सांबादिक बंधुसकल आं बयनिसिमबो फिन खेबसेबाव खुलुमबाय गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै दसे समनि उनाव जोङो गेदेरफोरखौ मान होनानै खुलुमगोन आरो जोङो आर'नाइ गानहोगोन आरो बिथांमोननिफ्राय जों बोर लागोन लोगोसेयैनो जोङो बेयाव मोसाग्लांनाय जोंहा हाबाफारि दङ आरो गुबुन गुबुन दख'रानिफ्राय सफैनो हानाय मोसाखावरि बादायारि बिथांमोन दङ दिनैनि बे 1 बैसाग दिनै मानसिनि बैसागु होननानै बुङो आरो बे बैसाग दाननि 1 अक्ट'आव मैया जोङो मोसौनि बैसागु मोसौ बिहु जोङो खालामबाय आरो मिथिंगाजों सोमोन्दो थानाय जोंनि जे हाबाफारि सोदोमस्रिजों सोमोन्दो थानाय जे हाबाफारिखौ जों मावफुंबाय आरो दिनै 1 बैसागुआव जोङो गाजा गोमजायै बैसागुखौ मेहेरगोनाङै जोङो खुंफुंनाय आरो फालिनाय बे समाव आङो गासै बर' माहारिनि रायजो राजा हारिनि गासै सुबुंफोरनिसिम आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनियाव आर'ज गाबदों आरो अराय जोङो गोग्गो देहा लानानै माहारिनि समाजनि आरो देशजों लोगोसे जोंनि ओनसोलनि हाबा मावलांनो हायो बिनि थाखायबो आं आर'ज गाबबाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो आंनि बैसोआव देरसिन गेदेमा बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो अनसायनायखौ आङो बावहरदों उन्दैफोरनिसिम आंनि अननाय आरो आंनि समान बैसोनिसिम आंनि हामलायनायखौ आङो बावहरबाय दिनैनि बे समा जोंनि थाखाय बेसेबांबा बर' हारिनि थाखाय मोनसे आगोमा सम जोंनि जिउआव गोबां थासारि फैयो आरो थाङो नाथाय बैसागुनि बे जि इम्परटेन्स बैसागुनि जि रंजानाय आरो बैसागुनि जि गोनांथि आरो बिनि गोहोमा एसेबो खमायाखै आरो बेखायनो मिथिंगाजों बैसागुआ सोमोन्दो दङ बिलाइयाव बिलाइ गोरलै खिलियो दंफां लाइफाङाव बारदै सिख्ला बारफैयो अखा हायो सारअन्थाइ गावो आरो बेजोंनो बैसागुनि बे गोदान महरा मिथिंगानि महरा गुस्लायो दाउखौ गाबफैनायजों मानसिजों सुबुं माहारिजों बे बोथोरजों खाथि सोमोन्दो दङ बे बोथोरा जाबाय गोदान सोरजिनायनि बोथोर बे बोथोरा जाबाय गोदानै थांना थानायनि मोनसे आसा आरो मिजिंनि बोथोर आरो जोङो आबाद गाहाय हारि आरो समाज हिसाबै आबादजों थानाय सोमोन्दो थानाय बे सम आरो बोथोर आरो बेखायनो बैसागुआ जोंनि जिउनि आबै आबौनिफ्राय लानानै दिनैसिम आरो इयुनाव जों जेरावखि थाया जेरैखि थाया हारिया जेखि आथालाव सहैया मानो बैसागुनि रंजानाय खाम सिफुं जथा दामनानै जोङो गामसा आर'नाइ दख'ना गाननानै जेरैबायदि जों रंजायो आरो जेरैबायदि जों फालियो मेंनाय गोसोआव बानाय गासैखौबो ज्राब गारनानै जोङो गोदानै थांना थानो थाखाय जों जुरियो आरो बे समाव जोंनि गेजेराव एना एनि मोनसा मोनसि हिंसा हिंसि जायफोर फारागथि दङमोन जोंनि गेजेराव गाज्रि मोनलायनाय मालाबा खुद्रिनाय मालाबा सोरजोंबा एसे नांलायनाय जि थासारि दङमोन बेखौ ज्राब गारनानै जोङो गोदान मोनसे मिजिं आरो सिन्ताजों जों जेब्लाबो आवगायबोदों आरो आवगायलांगोन आरो बेखायनो बर' माहारिखौ खौसेयै गोजोनै आबुङै दाफुंनो थाखाय गासै बर' फिसाफोरा गासैबो एना एनि आरो डिफारेन्सेसफोरखौ ज्राब गारनानै नैबे बैसागुनि 1 अक्ट'निफ्राय बयबो समायखिरा लानानै फैबाय थानाय समाव
थांना थानायनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगौ आरो गेरेमसा माहारि दानायनि थाखाय हाबा मावनांगौ आं बेखौनो खावलायबाय। जोबनायाव बर' हारि थांना थानायनि थाखाय बे गोलाव समाव बे हायाव बे गोथार बे जोंनि थावनियाव बड'लेण्डआव आसामाव जोङो गोबां जिउ दान होबाय, गोबां सेक्रिफाइस खालामबाय, गोबां मुंख्लं जालांबाय आरो बे हाया बे गोथार बर' बिमाया जोंखौ जेब्लाबो बजबनानै लादों आरो माखासे थासारियाव जों गावनि गेजेराव हिंसा हिंसि थासारिनि थाखाय आरो माखासेनि इनाय गोसोनि थाखायबो दिनै जोंनि गेजेराव गोबां बिदा फंबाय गोमालांबाय आरो बे थासारिखौबो जोंनि बर' बिमाया बे गोथार हाया जेब्लाबो बजबनानै लादों आरो बेखौ गोथार आरो पबित्र खालामबोदों। दा बेखायनो थांनाय समाव जायफोर जोंनि गेजेराव नारा नाथा जुजिलायनाय एना एनि दङमोन गासैखौबो ज्राब गारनानै माहारि दानायनि थाखाय माहारिनि खौसेथिनि थाखाय बयबो हाबा मावलांनांगौ आं बेखौनो खावलायनानै आंनि बे गुसुं बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय आरो साफ्रोमखौबो बैसागुनि आरो बे 1 अक्ट' दिनैनि बे ओंथि गोनां साननि आरो बैसाग दान गासै दान मोनसे गुबुन गुबुन हाबाफारिजों बर' माहारिया रंजागोन, फालिगोन, खुंफुंगोन, बादायलायनायनि हाबाफारि जागोन, हारिमुनि बेयाव साबसिन हामसिन दिन्थिफुंनाय जागोन। बे मोजाङैनो मोजां जाफुंथों। आङो बयनिसिमबो फिन खेबसेबाव हामलायनाय बावहरनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। बैसागु बोथोरा सफैलायबायलै आय' रंजानाय बोथोरा सफैलायबाय, रंजानाय बोथोरा सफैलायबाय, दाउ खौवौआबो गाबफैलायबाय, दाउ खौवौआबो गाबफैलायबाय। बैसागु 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 बर' हारिनि जय बर' हारिनि बिथांनिसिम बे समाव मेहेरगोनां बिबुंथि लाखिनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि बिबुंथिजों लोगोसे जोबनायाव बैसागुनि मेथाइ रोजाबनानै दिनैनि बे हाबाफारिखौ ओंथि गोनां खालामबाय। रोजा रोजा साबायखर बिथांनिसिम। आरो बे समाव दिनैनि बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै सुंदोब मेसेज होनो थाखाय बर' थुनलाइ आफादनिनो मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार बिथांखौ बे समाव बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। बर' थुनलाइ आफादनि गोदानै आफादगिरि बिबान रुजुननानै दिनै बिथाङा मैखोम हाबा मावलांनो थाखाय दिनै जानजि खाफ्रादों। बिथाङानो जाहैबाय सार डक्टर सुरत नार्जारि। बिथाङा दुलाराय फरायसा आफादनिबो गायसनगिरि दैदेनगिरि लोगोसे क'क्राझार गभ कलेजनि रिटायार्ड प्रिन्सिपाल डक्टर सुरत नार्जारि सार बिथांखौ बे समाव बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय। आङो बयखौबो खुलुमग्रोबाय आरो बोसोर गोदाननि हामलायनाय आरो आंनि मोजां मोननायखौ बयनोबो जासिनानै दिनैहाय बे आफादा आंखौ फंनैसो रंजालि बैसागुनि सोमोन्दै बिबुंथि होनो थिननायाव आं बेहाय गसंथि फैबाय। गिबियावनो आं नोंथांमोनखौ जुदि सोंग्रोयोब्ला खालमासि रंजालि बैसागु फालिनाय नंला होननानै सोरबा बुंनो हागोन ना? हाया सार हाया। मानो हाया? मानि थाखाय हाया? बोथोरानो जोंखौ लेंहरखागोन सार। आं बेखौनो मोनसे बिनि खेंफोर होनो थाखाय बेयाव गसंदों, नङाब्ला आं गसङामोन। आं बेखौ बुंनोसै, बे संसारा मुलुग संसारा सासेल' इसोर आनान गसाइ अबंलावरिनि सोरजिनाय, बिथांनि साननाय हनाय। बेनिखायनो बे जोंनि रंजालि फोरबोआबो बैसागुआबो बेबो बिथांनिनो गोसो, बिथांनिनो इच्छा। बिथांनि इच्छानि अनगा दुनियाव जेबो सोलियाखै आरो बेखौ मोजां गोसोआव लानाया मोजां।
इसोरा रावनिबो मन'पलि नङा इसोरा बयनिबो नाथाय जों बे जायगायाव बे बियाबाव जोङो मानो रंजालि बैसागु फालियो बेखौ एसे गोसो होनानै खोनासंनांगौ जायो जों जे बारदै सिख्ला होननानै रायखाङो बैसागुआव बारदै सिख्ला मोसानानै जोंनाव फैनानै बयखौबो गोसोखौ थुलुंगा होनानै गोदानै समाय लानानै गोदानै रायजो जानायनि बे बोसोरसेनि थाखाय जों समाय लायो बेनो आन्दोआव मा दं जों गोसो जानानै जेखौबो मावनो हाया बे जादों इसोरनि थुलुंगानाय बे जादों इसोरनि प्रेरणा दा बिनिखायनो जोङो रंजालि बैसागुखौ जों खालमासि बेखौ खालामलिया होननानै रावबो बुंनो हाया बे अट'मेटिक बे इन्सपिरेसन भगबाननिनो मोनसे थुलुंगानाय बे हिसाबै रावबो बेखौ जों फालिला होननानै बुंनो हाया नाथाय बेखौ साबसिनै हामसिनै खालामनायनिफ्राय खुंनायनि थाखाय जों समायसो लानांगौ समाजाव मोजाङै सुख सान्ति गोजोननायखौ लाबोनो होननानै जोङो बेखौ रंजानांगौ जायो अबंलावरिया एबसोल्युट गडआ मा खालामदों गावहा मोनसे अस्त्र दङ बे अस्त्रआ जादों मिथिंगा बे मिथिंगासो गाव थिनोल' गाव जायगा दाबसेयाव थानानै मिथिंगानि गेजेरजों दुनियाखौ सालायो बबेखौ फोथांनांगौ बबेखौ फोथैनांगौ बे बिथाङा बे मिथिंगानि गेजेरजों प्रकृतिनि गेजेरजों बेखौ मावो आरो प्रकृति नाम्बा प्रकृत नंथारगौ जेराव गोरोन्थि गैया बेसो प्रकृति बेनिखायनो गोरोन्थि गैयै रोखोमै बोसोर गोनां सफैनाय लोगो लोगो बैसाग सफैनाय लोगो बिफां लाइफां माबा बिलाइ खिलिफिनो दाउफ्राबो गोदानै खौवौ होननानै गाबफिनो आरो जोंनि सेंग्रा सिख्ला एबा सुबुंफोरनि गोसो सिङाव माबा मोनसे थुलुंगानाय रंजाखांनाय सफैनानै जों बयबो मोसायो मेथाइ खनो दामो देयो दा बेनो जादों बिथांनि इच्छाजों सोलिनाय बै गावनि प्रकृति एबा मिथिंगानि गेजेरजों बिथाङा बे हाबाफोरखौ मावो जेब्ला बोसोर गोदान सफैगोन अब्ला मा जागोन जों जे बारदै सिख्लानि बार आरो दैखौ खौसे खालामनानै इउनिफाइड पार्सनेलिटि खालामनानै बे बारदै सिख्ला सासेल' सुबुं बानायनानै बे मोसानानै फैनाय खोथाखौ बेखौ फोरमायदों बर'आबो मोनसे कालचार दंमोन बर'नो गोरों गोरा दंमोन जायनि थाखाय बिगियानजों गोरोबहोनानै बेफोरबादि बाथ्राखौ बै समावनो बेखौ बुंनो हादों बार आरो दै मोनसेल' जानानै सासे सिख्ला जाना फैनानै जोंनाव थुलुंगा होफैनाय जोंनि संसाराव जिउ गोदान होफैनाय सन्जीबनि सक्ति होफैनाय बे जिनिसा बहाय जानानै फैदों नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन गोमोगोन जे बे जोंनि बिमाफोरनि गेजेरजों प्रकृतिनि गेजेरजों मिथिंगानि गेजेरजोंसो बै कस्मिक पावार जि पावारखौ इसोरा सालायो कस्मिक एनार्जि बेखौ बिथांमोननि गेजेरजों हौवाफ्रा बेखौ मोना हिन्जावफोरनि गेजेरजों बिमा महरनि गेजेरजों बे कस्मिक पावारा फैनानै जोंखौ रंजाखांहो थुलुंगाखांहो बेनिखायनो हिन्जाव माहारिखौ जोङो थुलुंगागिरि होननानै इन्सपायारार होननानै बुङो बिथांमोननि थुलुंगानाय गैयाबा जों हौवा माहारियाबो मोजाङै मावनानै दांनानै जानो हाया